Bos, nunggu meser nih apa itu? Jaru le buan ni bra. Wah, cium dang le. Mos. Jaru, ada yang modal ni ke? Macam tu macam. Apa? Buat tang le bra. Dia itu kun. Wah. Jaru, I love you. Wah, betul. Buat tang tu bra. Apa? Kau jangan cerita. Ini nanti mencari saya. Matra bahaya. Mana le sih mau bra? Mana? Yang cinta ini, barang aku mulai jadi baik. Mana nu? Oi, sih mau bra? Mana? Ayo. Balik ni, oi, malin ni ngah. Nang pun mana? Ayah. Boleh malin lagi? Iya. Allah boleh aku sih. Apa? Man juga le berelai. Ay, berai ke? Apa? Aku cuma bisa boy. Ini selesai mabur ya. Apa? Apa? Jangan pada mau mana? Ada bukan ni apa kau? नोंनि थाखायसो गबाय बियो apa suat berai Naikun. lagai nanggu ni salah suat berai tu lagai nanggu beri mende lagai bonanggu salah iman ke sabudang ke hukhlai nanggumun Bima bani nang ului bos. बिराद कारा जुगेनारा नों फैब्लासो बेफोरबायदि गोजाखौ जों मोनलोङो नङाब्ला जों गोरान गिसि लोंनानै जोंनि देहायानो रानजोबलांबाय नंगौखौनो बुंदोब्रा आदा नों फैबासो मोनलोंमारो सानफ्रोमबो फैनांगौब्रा गोजा लोंनाय अरनिफ्राय मोननांगौ माइ भागखौ दाबो मोनाखै आङो गोजा लोंनो साला बिनांगौब्रा बेसे बिबावनो मेंलाय लांबाय दम होनांगौ दानि जुगाव दम होआब्ला जेबो खामानि जाया थिगखौनो बुंदों नोंसोरो दम होनांगोन बिफा फिसाजो दिनै बाजाराव थांदों आंनि होनांगौ बागखौबा गोसोआवनो गैया आं जानाय बाइकखौ फैला फैसि लाना फैगौना मा फैला फैसिब्रा लागायथारनांगौ सालाखौ थांनांगोन दिनै आंनि बाहागोखौ नागिरना बस गंसे लाबोदोब्रा गैला गारामाफोरानो सिदियानो सं होद आं होबाय थानो हाला आंनाव फैसा गैलालै थांनि आंनि माइ बाहागोखौ नागिरना आदा मोजाङै गसंलै आदा मोजाङै थांगोन जागोन गाबोनबो फै टाटा दांबाय आं मा गोनांथि दंमोन नोंहा बिसोरजों रायदावनो आंनि मेगननि सिगाङाव आंनि फिसाजोखौ गाज्रि गाज्रि रावजों हेदावोब्ला आं बोरै सहायनानै थानो बिमा सैमानि लान्जायखौ बोनानै माब्लाबाबो सिद्दा खालामनो हाया बे खेंख्रायैनो थाखागोन आं बुंखादोंमोन आफाखौ बिसोरजों दा रायलाय होननानै
Aron! Aron! Hei Aron! Nongol dंना गैया माबार ओंखारबो अबाव खानसि माबाबाय माबार ओंखारबो Hei Aron! Aron! जुगेन नों बेफोरबायदि समाव माबाफोर खौरांमोन? अरुणा गैया नामा? बियो लोमजानानै दङ। मानसिखौ बेसेबां थगायबावनो? दिनै आं गावनि मेगनजोंनो नुदों हाथायाव थांलायलायनाय। थांदोंमोन नाथाय जेबो नाथाय साथाय गैया आरो बेसेबां थगायबावनो? दिनै हरगोन गाबोन हरगोन मोननांगौ बाहागोखौ दिनै आंनो नांथारगौ। आरो दान मोनसे सम होबावदों नङाब्ला अरन मोननाव माथो जाथाय जायामोन? हरेश्वरनि फंबाया माइ बाहागो नागिरना फैदोंमोननो आरो जोबोद गाज्रि गाज्रि आखुथाय दिन्थिलांदोंनो आरो माइ बाहागो हरनो हायाब्लालायनो अनजालिखौ लाङोनो। मादि जाबावगोन बिसोरजों? सोरजों माबायदि बाथ्रा रायलायनांगौ बेखौनो सोलोङासै। समाव जुलि लायोमोनब्ला अनजालि बायदि बिनि फिसाजो थागौमोन। आयै आयै थोरसिया सुखांबाय? औ आयै आं दैमायाव दुगैहैनो नागिरदों। नोंनि माबा जि सुनांगौ दं नामा? दङ बैसां सानि जिखौनो लां। दे। आयै मा जाखो? आं बाथ्रा मोनसे सानदोंमोन। मा बाथ्रा? आं गुवाहाटियाव थांनो सानदोंमोन आयै। मा? गुवाहाटियाव? मा खालामहैनो गुवाहाटियावलाय? जोंनि लागोनि पाम्पुलिया गुवाहाटियाव थायो। जेबो गोनांथि गैया। आथिखालनि मुगायाव दावराव दावसियानो जोबा आरो नोंलाय हिनजावसा गथ'। आयै जोंनि लागोनि पाम्पुलिया हजों थायोना आं बेजोंनो थानो हागोन। आफाया गावनि बेराम देहाखौ लानानै बेसेबां न'खरखौ सालायगासिनो दं आरो दाथ' आंनि एडमिसननिबो रां गोनांथि जाना फैदों। बेफोरखौ बहा मोननांगौ जाखो? आंनि सिगाङाव फोरमायबाय थानाङा, नोम्फानि सिगाङाव फोरमायनानै ला। नोंनो बुंना होना आयै आफानो। आरो पाम्पुलिया बुंदों बियो दानसेयावनो 8,000 मोनोनो। आंबो जुदि 8,000 मोनोब्ला बोसोरसेयावनो आङो न'खरनि गासिबो जेंनाखौ सुफुंजोबनो हागोन। आयै आफाखौ नोंनो बुंना।
सिरि सिरि जंखायबाय थाना आंखौ मा जादोंहाय अनजालि जोंसारखौ गोसोखांदों नामा बुंनाहाय मा बियो दुखु जाना दं मा दुखुहाय मा जादोंहाय अनजालि एसेबां दुखुयै जिरायनानै दङ नोंसोरथ' आंनि दुखुखौ मिथिखायोनो माथो आफाया बेराम देहाखौ लानानै न'खरखौ सालायगासिनो दङ न'आबो दाहाजों गब्ल'लांगासिनो आरो दा आंनि एडमिसननिबो रां गोनांथि जाना फैदों बहानिफ्राय हरगोनथाय आफाया आं आरो फरायनो गोसो गैलाहाय फरायनायखौ गारबाय आं पामपुलिजों रायज्लायदोंमोन बे जेराव मावो बेहायनो खामानि मोनसे ओंखारदोंनो मा खामानि खामानिखौथ' आं मोजाङै मिथिया नाथाय बे जेराव मावो खामानिया बिदिनो माबा मोनसे जागोन दिनै आइनो खोन्थादोंमोन आइया रागासो जोंदो आफानोबा बोरै फोरमायगोनथाय रागासो जोंगोन नामा जा मावो सानै हयै मावहाय अनजालि दानि मुगाखौ मोनथिखायोनो माथो थौ जि सुहैनोसै दा राननाय नङा ओइ जुसार मा बहा थांनो नागिरदों गामियाव थांनो नागिरदोंमोनलै बन गंनैसो सिनना होलांफै ओइ गेसावनो संबालाय माथो जायोब्रा ओरैनोबा अखा हाहां हाहां बोथोर गेस जोबब्ला माजों संनांगौ जाखो गेसावनो सं गेसावनो दानो सिनना लायाब्ला माब्ला सिननो अखा हाब्ला गेसाव लाइन नांनो थांबा सानसे नांगौ नों थांनो आंसो मिथिगौ बेसे गोलाव गोलाव लेक्सार होबाय थानाङा दे जागोन आं सिनगोन ओइ लोगोफोर बिजनेसा माबोरै सोलिदों जोंना माबायदि इनभेस्ट खालामनांगौ बेखौ नोंथाङा मोजाङै खोन्थानोबा मोजां जायो थिगानो दंना मारो हल्ला करो
नोंनि माइ बाहागानै आरो दिनैनिफ्राय अनजालिखौ डिस्टार्ब दा खालाम खामानि दामानि गैया गिदिंनाय जानाय न'खरनि मोनसेबो खामानि मोजाङै मावनो रोङा सिख्लानि थाखाय न'नि माइखौ गुबुननो हरनो हादों गावनो आरजिनानै अब्लासो मिथिगोन खामानि मोनसे नागिरना ला आंबोसो गेजेर गेजेर हालेवो हालेवहै नोङो गाबोननिफ्राय सानफ्रोमबो हालेवहैनांगोन नङाबा ओंखाम दै मोननाय नङा जिया थांसै मोनालाय लांसिगोन दा रायजालाय लांगोनसो न'फोरावसो जाहां जाबाय जासिगोन बारा लेजि खालामबाय थानाङा माबार नों जोंसारखौ गोसो थैयो नामा हाय अनजालि होद फाग्लि मा बुंदों नोंलाय बेफोरखौलाय बिदि नङाहाय मा जोंसारजों आं ओरैनिफ्रायनो लोगोसो आरो जोंसारा होद फाग्लिफोर मा बुंबाय थायो नोंसोरलाय हा बेलेग बाथ्रा गैया नामा नोंस्रा नाया मानो लोगोफोर बिनि मिनिनायखौ नाया मानो फाग्लिफोर हे नोंसोर बिदि बुंबाय थायोबा माबा नंथारगौ बायदिसो जालायलांगोनहाय जोंसार सबिनि फिसा रावबो नायानो मा नों रावबो बाखोनायानो मा नों ओरैनोबा खर'आ गुदुं जाना दं आरो गुदुं खालामबावदों दानिया आंहासो खर' गुदुं खालामबाय नङाब्ला एसेबां मोजां बोथोराव मानि गोदाव सोराव हारसिं एसेबां मोजां सेंग्राया मैया बाख्रिनि माइखौ लांनानै जुगेनि सिथ्लायाव गारना हैदों आं माइ हैदो हाग्रानि मोदायजोफ्रासो लोगो मोनबाय नामाब्रा बेखौलाय आरो बांद्रायसो खालामबावदो नों नाथाय माइखौलाय मानोथो हैनांगौ जाखो हाग्रानि मोदायजो मोनाखै नोंसो न'नि मोदायजोआसो लोगो मोनबाय नोंसो माने मोजां मोननायनि फाखनाव गाब्रबाय नोङो मोजां मोननायनि नामाव फाख्रिनि माइखौ सोलास्लिमजोब्बाय नोङो मोजां मोननाया मा जिनिस आं मिथिया बेफोरखौ जाय सिख्लाजों आं उन्दैनिफ्रायनो गेलेबोनाय देरबोनाय बिसोरनि दुखुखौ आं माब्लाबाबो नायना थानो हाया ओइ जाम्बा बेफोरखौ बाद हो गोसोखौनो बाथो थोआ बाथा ओइ मैदेर बाजैलाय बोरै दं नोंना इदिसो आदा गोरानो खोन्थानो हागोन र' ओइ जाम्बा दा खिन्था दै खोन्थानो हागोन र' नोंखो उदां होनबासो हामालै थैद हामा आं ओरैनोसो बुंदों थौ थांसै न'आव थौ गोदाव सोरावलाय बेयावलाय मा खालामनो होमबालाय थौ आं ओरैनोसो बुंदों मा मालायनि गाखो गाखोनायनो माथो गैला थौ
Hey! माथो अखा दोमैनाय बायदि दोमैबाय दंलै ओइ अखाबो मोफ्लामदों माथो ओइ आरे अखाबो हानोसै नामा ओइ मा जाखो मैया दैमा पाराव लोगोफोरजों जि सुनो थांनायाव बेयाव राखाव फैदोंमोन अनजालि आं बायदि जोहोलाव थासान्दियाव गुबुनजों मानो आं दंना आंजों जुलि जायोब्ला नोंखौ रानि बायदि साजायनानै दोनगोन नोंस्रानि गासैबो जेंनाखौ आं सुस्रांजोबगोन सोर जुलि जानो नों बायदि गुन्दाजों नुखाबायबोखा नायनानै न'आव नाङा नोंनि जेंना सुस्रांनायखौ मा जाखो आइडिया